Mana dong yo? Restoran itu restoran. Restoran itu apa ya? Delhi osna gitu sih memang. Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो and welcome back to my YouTube channel नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैहाय जों मायाव थांगोन नोंथांमोनाथ' नुनानै मिथिखाबाय थ' दिनै जों गासिबो जयैनो थांगासिनो दिल्लीयावहाय जेरावहाय जोंनि बड'लेण्डनि महोत्सव जानो थांगासिनो दिनै 14 नभेम्बर जों 14 नभेम्बराव नै ओंखारदों फ्राय माने 15-16 आव दं आरो प्रग्रामा दा बेनि थाखायनो जों गासिबो जयैनो थांगासिनो खिन्थु आंना प्रब्लेमा जाहैबाय मा आंनि सिख्लाफोरजों एक्सट्रा गावस्रानांसिगोन आरो दसे उनाव माने बिसोरना एक्सट्रा फ्लाइट ओमफ्राय आंना एक्सट्रा फ्लाइट जाहैबाय आरो नै ओमफ्राय जों बेयाव दा लाइन जागासिनो ओमफ्राय आङो हारसिं आरो बेयाव दाहायसो जयै लोगो मोनजोबसिगोन माने आदा फैलामोनखौ बिसोरबो माने मोनसे फ्लाइटआवनो आरो आंनिजों ओमफ्राय आंथ' सानाखैमोन जोंनि बर' मानसिफ्रा जे फ्लाइटआवबो इसेबां थांगोन माने आं सानदों मा ट्रेनाव बांसिन थांदों खोमा होननानै खिन्थु आं एयारपर्टआव बिराद लोगो मोनदों आरो जों मोजां मोनदों जे गासिबो जयैनो थांगासिनो जों दिल्लीयावहाय ओमफ्राय दा नै आं आब' आदामोन गासिखौबो लोगो मोनजोब्बाय उन्दुनो ओंखारबाय नामा आब' दुरबल जादों एसे दहायनो सफैनाय बुरजानो नामा बुरजाथ'ला गुजुनाय जादों अ गोरानसो आं मोजां मोना इखो सिख्लाफोरा लोगो मोननानै माने फट' लासोबाय आदा जोंनियाव ना नोंनाबो सेम फ्लाइट जोंहा गैया सिख्लाफोरा लोगो मोनदोंना होननानै फट' लागासिनो नोंसिना बेयावनो लाइन जाबायानो मानसिनाय दिलादो दासो गोसोखांदों जोंना ट्रेना सरि ट्रेनसो फरायलांबायलै आङो फ्लाइटनि माबाया टाइमानो जोंना 1 घन्टा लेट दांना लेट जायो दासो 5:30 बारायलांबाय ट्रेना 6:00सोआवसो जासिगोन आयौ आफांलांबाय dry fruits पुरा माने जोंनि बड'लेण्डनि मानसिफोर नामा गासिबो बेखौथ' हाबनायावबो लारि हाबबोदोंमोन दा थांनायावबो लारि थांगासिनो आरो ओंखारनायाव फाइनाली हम दिल्ली पहुंच गए नामा होनो कुछ से क्या oh deh mana dong yo restoran itu apa ya? Delhi osna gitu sih memang ya macam ini pula
बेयावनो हमनो होनदोंमोन फन खालायाखै खालामदों फैबाय दं माथो गैया दाबो भिडिअ लादों बिसोरलाय लोगो हमफैदों नामालाय बारा नेनाय गैया बारा खारफिनसैसो न'आव थांफिनसै नोंबो नेदों नामा सोरबा गोसोखानायखौ मुझे बहुत ज़्यादा भूख लगी है अब भूख लगी है तेरे को उन्होंने खरवाई साला हेलो गुड मर्निं लोगोफोर दायो 8टा जाबाय जोङो दासो सिखारदों आरो ओमफ्राय दा जों फ्रेश जालानोसै ओमफ्राय प्रग्रामाव थांनो थाखाय रेडि जानोसै आरो एकदम माथोफोरानो मोजां नंथारला पुरा थान्दा हाबनानै ओरैबाबो न'निफ्रायनो गुजुनाय गगा मोननाय जाबाय थाखादोंमोन आङो दा आरो बारासो भइसआ गोमाबाय आंहा aku ओंखारबाय पुरा रेस्ट गैयै गासिबो जों गासिबो हिन्दी आरो गोमो जानाय माथो मोजां जाबावबायमोन बर'नि फेस्टिभेलखाय आं जानाय ओमफ्राय माइदि गोनां दख'ना गानबाय खिन्थु आं माइदि गोनां दख'ना गानासै दिनै मानो गानासै गाननायबा समायबावोमोन ना इन्दिजों माइदि गोनांखौ आंना सुगाखै जा बुराव बुराव जानानै दं सुनो बावदों गोदान गोदानाव ओंखायनो गानासै गुड मर्निं जों दा थांनो ओंखारलायबाय जोंनि फेस्टिभेलावहाय जोंनि बर' फेस्टिभेलाव जों गासिबो दा रेडि जाजोबनानै जिरायना दं आरो दंबावो माखासे माने एक्सट्रा हटेलाव दोनजोबदों जायगाथ' थोआ नालाय बेसेबांबा बुरजा मानसिफोरा ओंखायनो गासिबो ज' जानानै थांसै आरो दा गोजोन फुंबिलि आदा गुड मर्निं गोजोन फुंबिलिसो दासो देलायखौनो हादों खोमा दासो ओंखारबोदों मेकआप खालामनाया दासो हादों मेकआप दाखौ सोबाय नामा आदाया बिराद हा दासो मोदोमग्राया थाबोजोब्बाय जोंनानै हटेल सिलभार शाइन बेयाव थादों जोङो जोंना बे गेटआव जोंखौ चेकिं खालायदोंमोन हाबबोबाय जों दायो बिसाखौ एसे दुखि नंदों बयबो जों नै गोदोनायाव माला गानजोबनांबाय नोंना उल्थासो जाबाय नङा बेलथायना थाबाय थायोबा नङा माथो मालाबा बेलथायो जायाखै नोंनि हायनायानो हायग्राया जायाखै हायलाबायबानो जायो दाना बेलथायबावबाय दा नै बेहाय बेसे जाबाय दिनै इतना फोकस नहीं आएगा मुंह ना लगाएं चलते रहें खेनसे सारजों थांदो खेनसे फै गेजेराव थाङो
माला सफैनाय? आङो मैया सिगां गारि खालामबाय बैलाय बैथिसेयाव नै आंनि एक्टरफोरखौ लोगो मोनबाय आं नै लोगोफोर वा मेजेंगा मा खबर मेजेंगा ओंख्रि संना लाबाखै मा खबर थे मा खबर मोजां मेजेंगा ओंख्रियालाय बोरो लाबोआखै थांबा मोनजागोन नै ओमफ्राय जोंना आदानि फन गवालपारानि जोंना गासैबो गवालपारानि प्रडिउसार ओमफ्राय एक्टर्स करियोग्राफार ओमफ्राय मा DOP माबानो सरना मा मेजेंगा फट' लाबाय जों फट' लाबाय सुंदर अति सुंदर एंटा गिटार तो बजा बजा जाबा लागसे सब अट' माने जोंनि मानसि बिरलांगासिनो सोरबा बाम जालाबायबायसो हनै नायलाय आयौ बिसोरा Reliance Geo Infocom Limited. माने दिल खुंगोन नामा जोंलाय नांथारगौ Most respected दिनै माबा बड'लेण्ड सोमावसारनो फैनायसो मोनदों ना एकदम माने बेयाव जोंनि बर'फोरखौ लोगो मोननानै माने जों माने जोंनि लकेल जायगायावनो माने ओरैबायदि नांदों आरोना माने बेनिफ्राय थांनोनो गोसो जायाखै आरो ओरैबायदि मोजां गोसो जायाखै आरो थांनो गोसो जायाखै ना and distinguished delegates. Namaste. My heartiest congratulations to our visionary and incredibly dynamic leader, Shrimati Modi ji, for gracing this edition of Hey, what's up, everybody? It's me, Ansumwi Boro. So, welcome back to जयै लोगो मोननाया खाफाल दाखोन फैयो गासिबो नामा जयै लोगो मोननाया खाफाल आब' ओंखाम जाबाय ना आयं? जाबाय ये रहा हमारा ब्रेकफास्ट सुबह सुबह हम आलू का पराठा खा रहे हैं और चाय गरम गरम चाय आंखौ मारै नुदों थानिया बारने लगी दायो सेंग्राफोरखौ थुख्रांनांगोन dukne mana शंकर भगवान
Đi làm miếng ra phải hết anh mời. 커피 다르냐? 커피다. 아니야. 룰리. जों दा दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम थांफिनगासिनो लोगोफोर जाय बर' हारिनि होनो नामा बयबो जाय बर' गाइस नोंसोर मायाव थांनो नागिरदों दा थांसै न'आव बिराद बेरायथारबाय नामा फाइनली जोङो दिल्लीनिफ्राय गुवाहाटी मोनफैफिनबाय दिल्ली बड'लेण्ड